नायाव हालदै संख्रै होनानै लानोसै नारें कारजि बिलाइ बेयो मेनाय होथारनोसै दिन जानाया एकदम गुदुं गुदुं बरिया जानोसै सामफ्रामबो जाबाय थागोन आं मोनबा ना मेनाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैहाय ना मेनानै जानो नागिरदों थालिर बिलाइयाव ना मेनो नागिरदों ना मेनायाव होनो थाखाय जगार लाखाजोब्बाय नारें बिलाइ गोरलै नारें कारजिनि बिलाइ गोरलै ओमफ्राय सामब्राम गुफुर देनानै लाबाय बानलु ओमफ्राय हालदै संख्रि गासिबो लाजोब्बाय आरोना बिथिं बाबाया जगार खालामगासिनो बरियानो सावनोसै आरोना अदाबाव माने बाहेरावनो आरोना नायलांदो दे बयबो जोबजासिम दायो लोगोफोर नायाव हालदै संख्रै होनानै लानोसै आरोना ना मावा आरो ना फिथिख्रि फिसा फिसा एकदम लकेल जाबाय ओमफ्राय नारें बिलाइखौ फिसा फिसा मिजि मिजि नारें कारजि बिलाइ बेयो लोगोफोर नाखौ ज' खालामनांगौ नाया ज' खालामनाया नामा मोनख'आबा बिलाइयावबो एकदम फिदि जोबनांगोन बेखौ हास'ना होनि खोमा नै एखो ना मोनफाजोबथो गासिबो माबानो नाङा आं अरखौ जरायनोसै दे सिङाव हो लाबोदो माबा हो हा ओइ जिगाब बाव सिङाव जिगाब जाबना हो जाब बुरजायैनो जाब सिङाव सावग्रोना लाबाय जिगाबखौ सिगांनो दै जाब हैदो सायाव हो जिगाब हो सायाव हो दुमना होदो जिगाबा सियार गंसे लानो हाया नोङो गन गंसे जायाखै जाबना होजोब दुम मानसिया मिथिया आरो फ्राम फ्राम होनलायबाय सं मा खालाया खालामजोबनांगोन ना मेनाय होथारनोसै दिन जानाया माबायाव इयाव ओइ खिरखाखौ बोथोरनाय एसे दंख'लांगोन आरो माबाया तुला बोथोर एसे इयो माबाखौ मा इदि नैथिंसो फैजोब्बाय सं नै जिगाबा एरलाबाय थानाङा जिगाबखौल' दुमना हो एरलाबाय थाना एरला नाङा माने अरखि जानांगोन आरो दुम दुम सायावनो रुबाय था सायावनो रुबाय था गोलोमफुजोब्बाय आं एसे बुरजा मोनबाय थागोन ना मोननाय नालाय माथो गोजानाव था मानसिया गुमा गुफुं हांगार जाजोब्बाय आंनाव ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर बुहुद गोबाव सावनांगोननो आरोना माने बुहुद गोबाव अर होबाय थानांगोन जिगाबजोंसो सावदों नालाय गोलोमफ्रुजोब्बाय माबायदि जायो दा गोथाव जायोना जाया आंथ' खनसे जानायखौ ओरैबायदि गोथाव मोनजादों माने ओरैबायदि टेस्टिमोन आरोना जों खनसे आइ हासबेन्ड आं जमाहाय बानायनानै जादोंमोन आरोना थांनाय बोसोरावनो आरोना बोसोरसे जाबाय दायो नै लोगोफोर फाइनालि मोननोसै बिराद गोबाव सावबाय आरोना ना मेनाय जानायाबो बिराद खस्थ' बुहुद गोबाव सावबाय दासो नै मोनजानोसै सावबावनोसो नांगोन खोमा आरोबाव मोनबाय थालिर बिलाइयानो खामख्रेबलायबाय ओमफ्राय नै लोगोफोर मेनानै लाबोबाय आरोना ओरैबायदि मोदोमबाय माने इसुं गंसे मोदोमगासिनो आरोना बांसिन मानो मोदोमदों होनबा बै नारें कारजि बिजौ बिलाइ होदोंमोन ना गोरलै गोरलैखौ इनि थाखायनो बांसिन मोदोमदों आरोना लोगोफोर दाना आङो नैबेयाव बोख्लायनानै लानोसै आरोना थालिर बिलाइयाव दिनै आंहा भिडिअ होनायासो लेट जालाय लांसिगोन बियो मानो होनबा नै मोनाबायानो आरोना नाखौ सावनायावनो बेलासिनासो
माबाखादों नालाय बेलासिनासो सावदों नालाय नाखौ आयौ आयौ मा एसे मोदोमोहाय लोगोफोर देन्जार गोथाव मोदोमखायो जाजोबनोसो लुगैबाय आं हारसिंनो नै दहायो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु थाइनैसो होदों बेखौ मिलायनानै लानोसै आरोना मोदोमनायनि ओमफ्राय जानाय थाव होनोसै दाना सिफ्लेनोसै आरोना लोगोफोर दायो एकदम बरियाहाय लगायनानै लाबाय आरोना ना मेनायखौ बानलु सामब्राम गुफुर होनानै एकदम मोजांहाय मिलायनानै लाबाय नोंथांमोननो टेस्टखौ खोन्थानोसै आं माबायदि तामाम नारें बिलाइ मोनजाफानायसो जि गोथाव मोनजालाय लांबाय ओरैबायदि गोथावखा लोगोफोर सामफ्रामबो जाबाय थागोन आं मोनबा ना मेनाय खिन्थु खस्थ' दं मेनायाव ओरैनो जास्लायस्लाय आङो ओंखामजों ओरैबायदि खहाबगोन ओंखाम एसे खुरना लायनि आं लोगोफोर र' नोंथांमोना नेथ' नैबेखिनिखौ आइ बाबानो दोनबाय दालि आङो ओंखामखौ जानो लुगैनानै खुरना लाबथारबाय आरोना लोगोफोरनि बे गोथाव बुस्थुजों ओंखामखौ जानानै लानि आं बोथिसे गोगोमनो ओंखाम जादां ना मेनाय दालि बरिया जादों नों जानो नायनोबा नों जानो नायनोबा खाथियाव फै बिराद गोथाव जादोंहाय सयथिबो नारें बिलाइ होनायखाय नों दहाय नुलांदो मिथिदों खोमा संना मेनो नागिरनायखाय लायदों फैनायाव बेसेबा गोथाव जाखादों ना हा नों जाफेराखैमोन ना मेनाय जालाय ना फिसा मोनबा नोंसोरथ' ना सारहैयोना बेसेबा गोथावखा आङो ओरैनो ना मेनायखौल' जानानै भिडिअ बानायगोन सानदोंमोन ओमफ्राय गोथाव ओंखाम लाना जालायथारबाय आङो गोथाव ना तामाम गोथावखा मिलौखायो ना आरो इयाव मा मा होदों नों मिथिगौ नारें कारजि बिलाइ गोरलै गोरलैया बेखौ होदो ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु ओंखाम गुदुंजों फुंनि ओंखाम गुदुंजों तामाम जानो हाखागोन ओंखाम थोरसिसे हाबखागोन ओरैबायदि गोथाव लोगोफोर गोथावखौ दा बुंसै आरोना एकदम स्लिम जाजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जायाखैबा खनसे जानाय नायबानो जाबाय बांसिनानोथ' जाखायो ना मेनाय नङा होमबा सोरबाफोर जुदि जाफेराखैबा जानाय नायबानो जाबाय आरो खिन्थु बिदि लकेल ना मावाफोरजों बांसिन गोथाव जायो आरोना नै दा आं बानायनाय बायदि ना मावाजों बांसिन गोथाव जायो आरोना आं मोनथिनायाव आरोना सिगाङावबो जों खालामना जानायाव ना मावाखौनो जादोंमोन नालाय ना मावायानो बांसिनमोन आरोना बेयाव ओमफ्राय ना फिथिख्रि मासे माने दंमोन एकदम फिसा फिसाया ओमफ्राय ना मावा फिसा गोजा ओरैबायदि गोथाव जादोंमोन दा बुंसै जानानै बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन आरोना स' दिनैनिखौ भिडिअखौ दोनथ'लायनोसै बेखिनियावनो नेक्स्ट माबा मोनसे गोथाव संनाय बा जानायाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायसिगोन बेखिनियावनो दोनथ'नोसै